दिनै आसिन दाननि 25 खालार सप्तमी दिनावहाय माने दुर्गा फुजा समा मैया बेलासिनिफ्राय जागायबाय। बे समाव जोङो गुवाहाटीनि दाब दाब जायगानि दुर्गा फुजा मण्डपनिफ्राय नोंथांमोननो दिन्थिनो आखायाव लादों। दिनै जों दङ इनसाइड एनिफ्राय नैबे गणेशगुरिनि फुजा मण्डपाव थांनाय बोसोरावहाय कभिडनि थाखाय सोरखारा खानानै होदोंमोन जे माने दुर्गा फुजाखौ माने खालामनो मोना होननानै, नाथाय देग्लाय माखासे SOP दाना होनायनि गेजेरजों फुजाखौ सिबियारिफोरनि थाखाय फालिनानै होदों। आं दा बे समाव जोंनि केमेरा पार्सन सचिनखौ दिन्थिनो थाखाय खावलायदों। माखासे सिबियारिफोरा कभिड प्रट'कलनि गेजेरजों माने बे फुजा माने सिबिनो फैनायखौ नुनो मोन्दों। दिनै दा जों दङ नैबे गणेशगुरिनि फुजा मण्डपावहाय। बेनि उनाव जोङो मिन्थिनानै लागोन फुजा सामलाय आफादनि सामलायगिरि बिथांमोननिफ्राय कभिडनि गेजेरावबो जे बिथांमोना दिनै नैबे फुजाखौ फालिनो मोनबाय, बे बिथिङाव बिथांमोना मा बुङो। मैं পূজা কমিটি তরফৰ পৰা মই জানিব বিচাৰিম এই বছৰ মানে চৰকাৰে নতুন SOP দি পেলাই মানে পূজাটো পালন কৰিবলৈ দিয়া হৈছে, তাৰ বিষয়ে আপোনালোকে কি ক'ব? আমি চৰকাৰে যি নীতি নিয়ম পালি দিছে বান্ধি দিছে, সেই হিচাপে আমি এই পূজাখন চলাম বুলি আগবাঢ়ি গৈছে। সম্পূৰ্ণ আমি আধ্যাত্মিকতাৰে এই পূজাখন চলাই নিম। ইয়াত কোনো ধৰণৰ ৰং ৰহইচ কোনো ধৰণৰ নাথাকে, কোনো ধৰণৰ মানুহৰ ভিৰ হ'ব নিদিওঁ। সকলোকে মাস্ক পৰিধান কৰি আহিবৰ কাৰণে অনুৰোধ কৰিছে, আৰু নহ'লে আমাৰ ইয়াতে মাস্ক আছে, আমি মাস্ক দিম, চেনিটাইজাৰ ব্যৱস্থা আছে, আমি তেনেধৰণে পূজাখন চলাই নিম। ধন্যবাদ থাকিল জনোৱাৰ বাবে। बे समाव फुजा सामलाय आफादा बुंबाय सोरखारा खाखाना होनाय नियम खान्थिनि गेजेरजों बिथांमोना फुजाखौ फालिगोन होननानै बुंदों। बे समाव आङो जोंनि केमेरा पार्सनखौ दिन्थिनो थाखाय खावलायदों। माने गासै सिबियारिफोरा कभिड खान्थिखौ मानिनानै बे फुजाखौ सिबियारिफोरा सिबिनायखौ जों नुनो मोन्दों। नर्थ इस्टनि नायगिरि बिथांमोननो जोङो गुवाहाटीनि दाब दाब जायगानि दुर्गा मण्डपखौ देखायदों। दा आं दङ नैबे दिसपुर प्रेस क्लाबनि दुर्गा मण्डपावहाय। बे समाव आङो फुजा सामलाय आफादनि दैदेनगिरिनिफ्राय मिथिनानै लागोन। দাদা আজি মানে যোৱা বছৰটো নহ'লে কভিডৰ কাৰণে এইবাৰ কিছু মানে SOP সাল সলনি কৰি পেলাই পূজা পাতিবলৈ দিয়া হৈছে, সেইটোৰ বিষয়ে আপুনি কি ক'ব? নাই, আমি চৰকাৰক ধন্যবাদ জনাইছোঁ। তেওঁলোকৰ যিখিনি বৰ্তমান নীতি নিয়ম আছে আমিও পালন কৰি আছোঁ, আৰু যিহেতু কোভিড বৰ্তমান শেষ হোৱা নাই, সেই নীতি নিয়মখিনি পালন কৰাটো আমাৰ ৰাইজৰো দৰকাৰ। আমাৰ নিজৰ স্বাস্থ্যৰ কাৰণেও ভাল আৰু চবৰ কাৰণেই ভাল। সেইকাৰণে যিখিনি চৰকাৰৰ ফালৰ পৰা SOP দিছে সেইখিনি আমি মানি চলিছোঁ। সেই তাৰে বিনিময়ত আমি পূজাখন যেনেকৈ নহওক অনুষ্ঠিতভাৱে সম্পন্ন কৰিব চেষ্টা কৰিছোঁ। ধন্যবাদ থাকিল। बे समाव मोनफ्रोम फुजा सामलाय आफादा रायजोफोरनि बा सुबुंनि गावबा गावनि सावस्रिनि सायाव नोजोर होनानै सरकारा फोसावखानाय कभिड खान्थिजोंनो फुजाखौ सामलायदों होननानै फोरमायदों। आरो जों नुनो मोन्दों माखासे सिबियारिफोरखौबो कभिड खान्थि मानिनानै माने गोहोनि बिमा दुर्गा देबीखौ सिबिनायावहाय गासैखौबो सांग्राङै जोङो सिबिनायखौ नुनो मोन्दों। बेलतलानि लक्ष्मी मन्दिर दुर्गा मण्डपावहाय कभिड खान्थिखौ मानिनानै बिथांमोनाबो देग्लाय नैबे फुजाखौहाय फालिगासिनो दङ। दा आं जोंनि केमेरा पार्सन सचिनखौहाय बे दुर्गा मण्डपखौ देखायनो थाखाय खावलायदों जोंनि इनसाइडनि नायगिरिफोरनिसिम। जोङो बे समाव आवगायलांगोन गुबै लक्ष्मी मन्दिरसिम। बे लक्ष्मी मन्दिर बेलतलानि बेहाय नाम खालामनायखौ नुनो मोन्दों। ओरै बे समाव आङो लक्ष्मी मन्दिरखौहाय जोंनि केमेरामेनखौ देखायनो थाखाय खावलायदों। दा आङो फुजा सामलाय आफादनि दैदेनगिरिफोरनिफ्राय मिथिना लागोन नैबे लक्ष्मी मन्दिर दुर्गा
लक्षि मन्दिर फुजा सामलाय आफादनि बिथांमोना दुर्गा फुजा सामलायनायनि सायाव मा बुङो आं मिथिना लागोन দাদা আপনি কি ক'ব এবাৰ মানে এই পূজা যে চৰকাৰে এছঅপি বান্ধি দিয়াৰ পিছত মানে পূজা পাতিবলৈ দিলে ইয়াৰ বিষয়ে আপুনি কি ক'ব হয় চৰকাৰে যিটো নিয়ম পালি দিছিলে এছঅপি দিছিলে দুৰ্গা পূজাৰ কাৰণে আৰু সকলো নিয়ম মানি পেলাই আমি এই লক্ষী মন্দিৰ প্ৰাংগণত আমাৰ সকলো নিয়ম মানি পেলাই এই পূজাভাগ কৰা হৈছে